जोंनि अन्थाइनि माने नागिरनो थांनाया ना मोनबोदों नै मिथिगौ। हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दा आङो बे जायगायाव लास्ट थागोन नालाय बेनिखायनो एसे बेरायद्लाबायनो नागिरदों बे हाजोआव। आदामोन खामानि मावग्रायावहाय एसे नायथिंलाबायनो आङो। ओमफ्राय बे भिडिअखौ आङो आपल'ड खालामगोन आंनि सेकेन्ड चेनेलाव बेंलाय नार्जारि लाइभआव खालामगोन। ओरैबायदि प्लास्टिं खालाम बिसोरनि अन्थाइयानो आबाद बायदि बिसोरो मावो आरोखि अन्थाइखौनो। दा बोखाङैहाय बे अन्थाइखौनो क्रेसाराव फाननानै जायो आरोखि सोरबा बिदिनो। आयौ माथो नोगोद ना दङ। बेयाव फांसे बिफां गोमलाला दङ नै साइज गोनांनो। ओमफ्राय बिनि साखाथियावनो दङ जाहैबाय बिराद गिदिर सुइमिं पुल। ओरैबायदि मोजां दुगैनो समनि गेजेराव बेयाव नावबो लाबोनानै जावफैजाहैदों नै। हाब्रांखौ नायदो ओरैहाय माबायदि। बैनिफ्राय लेवरा फेथेङो बरिया मोजां। हेल' नै माथो इख'बो जायो। ओहै नै गलालै हेलौ माने बियो अन्थाइ खवारिसोमोन आरोखि। ओमफ्राय दा बिदि दै जाना थाजोबा आरोखि। ओमफ्राय दायो लाइफ टाइम बे दैया रानले बेनो बे। ओमफ्राय ओरैबायदि ना दङ जाहैदों बेयावहाय बुंना फोजोबहाया। हमनोबोथ' मोनखाया जाहैबाय गास'नो मोनानो बेयावहाय माबा इख' जाजोबखायो। आं गियोलै बिदियाव हाबनोहाय। माबा बै बार गाज्रिफोरसो थानो हागौ बिदियाव दैनि महर लाग्राफ्रा। ओइ नाबो मोनलाबायो नै फाग्लासो। र' मोनसे माबा दा बे दै फिसायावनो बारखोनानैसो दंफैयोमोन बेवहाय माने मोजां क्लियारखाय गेलेफैदोंमोनदां। बेयाव खखा सालाय आदा नांनायलै माथो जिख' दं बेयावलाय। गाइस मर्निं टाइमावनो माबादि ना मोनदों जे नै हाजोआवनो। ना मोनला बिराद लाखि जायोनोलै बे दिना मोजां दिन जायो जाहैदों। दा बेरायनो फैनाय नामैनो नासो मोनलायबाय आरोखि। दैयाबो ओंखायानो फिसासोखा। ओमफ्राय बेयाव खखा सालानोबो ना नांगोन नैबे बाज्रुमलांनायावहाय माने बेयावहाय सेन खखा होनाया। औ लाखि ना मोनला बिराद लाखि जायोनो। जों फुङावसो मोनबावदों मर्निं टाइमावसोबाव। मर्निं टाइमाव आरो मोनायावबा मा दावखोबावगोनथाय खोथा गैया आरोखि गाइस लोगोफोर। दा दसे सम हाजोआव बेरायनो ओंखारदों जोङो। बेजों लोगोसे नोंथांमोननोबो देखायगासिनो दङ लोगोफोर। बे सेरसे गाहाम थायो। बे नाखौ मोननायजों लोगोसे आङो बेयावनि दामफ्राखौहाय नोंथांमोननो खिन्थानो गोसोखांदों आरोखि। बेयाव बे ना खावैया 100 ओमफ्राय ना खान्दाया 50 थाखा। नुबाय ओरैबायदि बे डेभलप स्टेटनावसो दामफ्रा खम। ओमफ्राय जोंनि होजोंहाय जेबो इनकामानो गैया। बैयावसो फवायावनो 80, 70, 50 ना बाय ना बिदि बायना जानांगौ जाहैयो। ओमफ्राय बयलार बेदरनाबो बेसेबां लायो जोंनि होजोंहाय 200 केजि दा। बारा 280 रा होजोंहाय 280 जाबाय 280। ओमफ्राय बेवहाय बेसेबां मोनो मिथिबाय? बेवहाय लयसावना 120 थाखानिफ्राय 40सिमल' बारायो। खोनाबाय दा ओरैबायदि खम बेवहाय ना बेदरनि दामा। ओमफ्राय जोंनि होजोंथ' जाग्राफ्राबो बारा नालाय सोरबा गोबां लांनानैहाय दांगायाव फोरानहैग्रासो दङ। बेनिखायनो जोंनि होजोंहाय दामा बिराद बारा। ओमफ्राय दामाखौबो बारायबाय थायो। ओमफ्राय हजों इनकामानो खम जोंनि जायगायावहाय। मैगं थाइगंनि दामफोर ओमफ्राय जोबथा। ओमफ्राय जोंनि आबादारिफ्रा जेबो मोना आरोखि दामानो आबाद मावग्राफ्रा ओरैबायदि। आसरितसो नाङो आं ओरैसो उल्था माबा जेनाखि जेरावहाय रांनि लाब दङ रां ओंखारनायनि राहा दङ बै जायगायावसो बुस्थुफ्रा खम गोजा। ओमफ्राय जेरावहाय जोंनि रांनि आंखाल जोङो जेबो खामानि मावनानै रां दिहुननो हाया बै जायगायावसो दामानो जोबथा बारा। उल्थासो आसरितसो मोनो आङो। माने आंनि बायदिब्ला जोंनि जायगायावहाय बेफोरबायदि दामखौहाय खमायजोबनांगौसो।
जोंनिजोंहाय गरिबा बांसिन नालाय एसे एनै रांजोंनो सोलिनो हानायनि राहा खालामनानै होयोला एसे गभर्नमेन्टआ थि खालामनानै होयोला गभर्नमेन्टआबो लुथिसिनोसो हनै माबा थाखा खांनाय फैसा खांनायसो जागासिनो नै बेखौलाय बे जाहैबाय क्रेसारमोन जाहैबाय बियो ओमफ्राय दा बिजेपि सरखार जानायनिफ्राय स्टप जाजोब्बाय होननानैहाय खोनानो मोन्दों दामफार गंनै दं ओमफ्राय जेसिबि गंसे दं नै बेवहाय दा ससे ससे क्लिप नोंथांमोननो आङो दिन्थिनि दे दा हाग्रा जाजोबना दङ नै खुवा खुजोब्बायलै लोगोफोर हाजोआव नै नङाबा स्रा स्रा नुगोन ने एकदमबारे खुवा खुजोब्बाय दा मेसें जाखाबायब्रा ओमफ्राय नै बै क्रेसारा कंग्रेसनि एमएलए नि जाहैदों नैबे क्रेसारा वाव जुम खालामबाय दा देनजार नुखाबाय माथो मेघालयनि माबा खैला खुवारिफोर बायदिसो मोनलायलांबाय आं शिलंनि बैयाव मा गुफुर गुफुर दङ बै गुफुरफोरना अन्थाइ ना माथो ना मैखुन जाखो बैयो बे माबा अन्थाइ गोसोम बे गुफुर गुफुर थुबसा थुबसा नुहोनाया बे गाहायना ना मालै बैयाव हाजोआव होनाया हनै ए बे अन्थाइसो अन्थाइ गोजा मालाय अन्थाइखौ हायोबा मैखुन जाग्रासो बिरदों ना मा नंदों नै नै बिदि गुफुर एसे एसे नुयो गोरलै गोरलैखौ सिनाया गावजोबोलै जुम खालामबाय थानोसै फुल जुम लोगोफोर मैखुन बायदि नुहोनो बे अन्थाइ गोजासोनो अन्थाइफ्राखौनो ओरैबायदि नै लोगोफोर नायदो बिसिनि बेनो आबाद जाहैबाय ग्रं ग्रं बेसेबा गोथौ नै खर' थर' गावजोबगोनलै हारा थारा बायजोबगोन बेयाव गोग्लैलांनांगौला बैलांथ' खैला बायदि नुयो बबे गोसोम गोसोमा बेसे गोथौ जागोनलै इयावलाय देन्जार ब्लास्टिं होयो होनबाय दा इयावहाय बेफ्रुनायनि सिगां हायासो मावग्रोयोनो गोमनायनि सिगां ओरैबायदि हाजोनि कन्डिसन लोगोफोर नायदो दहाय क्रेसार दिन्थिनाया बैमोन दा खुवा खुजोब्बाय गाहायाव नायदो ओरैबायदि गोथां लुखानै दैखौ जुम खालाम साइजनि बानायहर जुम खालामथार दे बेयाव जोबथा मोजां दै बोहैदोंमोन नै स्राय स्रायनो बे बाज्रुमनायखौल' हो बिदिखौल' फ्रि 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 बैयाव दंग' फिसा सा दं हनै हागोन ना हायाखौ जुम हायोरा बारा सिनायले जाहैबाय सिनायबा बै बोहैनायखौ दल' लाना मबाइल दल' ला मावोलै माबाला जुम खालामला नोगोदनो नोंलाय क्लियार खालामनो हायो होनदोंमोन दा फुल जुमलै लोगोफोर बा माथो लाद्रा नुखाबायबो दां सिगिखो ना माखो जोंखौलाय सिगियाखैरा बियो दै बै माबानायजों गुगादों रुंनायजोंहाय अखा हाबायद्रा बा दै बाज्रुमफै बेयाव नुदों ना जोंखौहाय दा ओरैबायदि बेरायबाय जोङो लोगोफोर बे हाजोआवहाय ओमफ्राय आं मोनसे गान गोसोखांदों खांख्राइ जावनायाव एम्बु मोनबोदों खुसिया जावनायाव जिबौ मोनबोदों जोंनि अन्थाइनि मानें नागिरनो थांनाया ना मोनबोदों नै मिथिगौ जोङो थांदोंमोन जाहैबाय हाजोआव औ अन्थाइनि मानेक नागिरनो जोंबो एसे दै फाननानै जानो गोसो दङना जोंबो दा मा मोनबोखो जोंनिया नासो मोनबोबाय नै नासो औ ओमफ्राय ओरै दङ जाहैबाय समायना रमायना हाजो थांगासिनो दङ गाइस नायबाय था आइम गोयिं इंलिसखौबो एसे एसे सोलोंनांसिगोनलै आं रायलायनो आउट कान्ट्रियाव बेरायनायनि सिमां दङ जाबजुङा हालुवाब्लाबो बिथाङा देन्जार गोथौ सानखायो फिसाखौ सानखाया ओरैबायदिखा बै हारायाव थांबावलासो जों आंनि गोसोआवहाय फिसा होननाय साननायानो गैयालै खाथ्रा हारा गोजाजोब बेयावथ' हारा बेखौ बाज्रुमोसो आं हांखुंसेनो लोगोफोर बैबायदि हाब्रांखौ बै टाइगार साराबनि बडि बियो हयथ' नोंथांमोना आंनि बाज्रुमनायखौ नुवाखै मावो आङो बिरनोबो गोरोंथ' आङो नोंसिनो देखायासो
बेंग्लाय फंबाया बे हाजोखौ फुङावनो एवजोबदों माने जोंनि बिपिएफनि हाग्रामा सार बायदि खालामदों लान्थानो। नैबे नालाखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों जोंनि होजोंबो ओरैबायदि दङ गायग्रा हाफोरखौहाय दद्रा खालामनानै खुरखानाय दैमा जानाय नैबेफोरावहाय माने आं बेखौहाय एसे खिन्थानो सानदों नोंथांमोनहाय माने जोंनिजों होजों बारा आइडिया गैया बेफोरबायदि स्किमखौ जों मोना स्किमखौथ' मा होनो आं मिथिया नाथाय जेराव माइ गायो बैयावहाय दै बाज्रुमो दद्रा जायो बैफोरावहाय बिराद सुबिदा आरो बियो बेबायदिनि स्किम आं बिनि स्किमनि नामखौ मिथिया दै हयथ' बे गभर्नमेन्टनि स्किम मावग्राफोरा बेखौ मिथिगौ अन्नानै जोंनि माइ दुब्लि दद्राफ्रावहाय बै हा खुरखाग्राफ्रावहाय नैफोरबायदि स्किमखौहाय बानायनानै होयोब्ला मोजां जागौ आरोखि। ज्रुम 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 माने हाजोनिफ्राय दै बाज्रुमबोयो नालाय दा बेखौ खुरनानै दद्रा जायैनि बे खामानिखौ मावनाय जादों आरो। भिडिअ गाहायल' नुयो हाजोखौ जोंनिया गभर्नमेन्टआ जाम्बालै बेखान खेबनानै लाजि फोनांनां एसे खालि थाखा जानायनिल' बिसिनिखौ नायब्रा नै माबायदि बानायना होयो बेफोरबायदि स्किमखौनो लाबोनो रोङा जोंनि गभर्नमेन्टआ फुरिया गोजा। ओरैबायदि समायना रमायना माइ दुब्लि नोंथांनो दिन्थिनो थांगासिनो दङ ओरैबायदि समायना रमायना माइ दुब्लि सारि सारि वाव। मानदेब मैगंबो बिराद दं नै मानदेब मैगं बियो ओंख्रिया सिन्थायानो गैया माथो।